गिबि गिबियावनो गासै बर' रायजो राजानिसिम आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै बे समाव आङो नैबे बाथ्राखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनगोन जे बड'लेण्ड आइडल सिजन 2 जोंहा जानो थांगासिनो दङ। दा बेजों लोगोसेनो आङो बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि जाय बिथांमोनहा दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे बे बड'लेण्ड आइडल सिजन 2 आ फैगौ 5/7/2022 अक्ट'निफ्राय जागायनो थांगासिनो दङ। बियो सानजारि नोगोर धेमाजि जिल्लानिफ्राय जागायगोन। बेबायदिनो जागायनानै गोबां जिल्ला बिथांमोनहा बे अडिशनखौ लालांबाय थागोन। आरो लोगोसे आं बेजों लोगोसेनो खावलायनो लुगैयो जे जोंनि बर'नि गेजेराव जाय बिथांमोनहा खननानै गावखौ गायसननो सानदों एबा खननानै जाय बिथांमोनहा मुं मोननो सानदों आरो लोगोसे बर' हारिनि नामखौ गोजौआव दैखोनो सानदों, बिथांमोन बायदि खनगिरि बिथांमोनहा नैबे बड'लेण्ड आइडल सिजन 2 आव बाहागो लानो हागोन। आरो लोगोसे बे बड'लेण्ड आइडल सिजन 2 आ मोनसे ओरैबायदि प्लेटफर्म जे बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जोङो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव थांनो हानायनि मोनसे खाबु दङ। दा बेनिखायनो गासै मोजां खनगिरि बर'नि गेजेराव थानाय सिंगार्सफोरखौ आङो बे बड'लेण्ड सिजन 2 बड'लेण्ड आइडलाव बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायगोन। आरो बेयाव बाहागो लानोब्ला दानिफ्रायनो नोंथांमोना प्रिपेरेसन खालामनानै मोजां रिवाज खालामनानै गावनि जिउखौ गायसननो हानाय बायदि एबा गावनि केरियारखौ साक्सेस खालामनो हानाय बायदि एबा बै बड'लेण्ड आइडल सिजन 2 आव देरहासार जानो हानाय बायदि प्रिपेरेसनखौ खालामो, आं बेखौ खावलायबाय। आरो लोगोसे जोङो बेखौनो बुंनांगोन जे बेबायदि प्लेटफर्मखौ जोङो सिगां समाव जोङो बर'नि गेजेराव मोननो हायाखैमोन। बेनिखायनो दानि जाय बिथांमोना खनगिरि बिथांमोना लाखि, खाफाल गोनां होनना बुंनांगोन। बेनिखायनो बिथांमोनखौ ओरैनो टाइम वेस्ट खालामाजासे गोसो होनानै गाव गावनि साक्सेसनि लामायाव आगान होनांगौ होननानै आं बेखौनो खावलायनानै फोजोबबाय। गोजोन्थों।